Hai logofer, teman kasih kepada yang YouTube channel aku. So logofer, जों दिनै बेरायहैनो नागिरदों. ओमफ्राय बेखौनो भिडिअ लानो नागिरबाय आं नोंथांमोन आंनि भिडिअखौ जों नायलांबाय थादो बेलाय नैबे सिस्टारजों आंजों थांसिगोन जोङो बेरायहैनो मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंखौ खारबाय जोंना गारिया जों दा थाव सोनो थांगासिनो गामिनि दखानाव मोसौ दिरुं गिथारनांगौ इदि मोसौ दिरुंखौ इथिं अबेजों ओंखारहैगोन नै ओरैनो थांगोन इथिं लामा मोजां नङा थाव सोखांनानै खारबाय एबार आंनि मबाइला माबोरै मोनफैबाय लोगोफोर जों नै थाथ'गासिनो मानसि लेंगासिनो जोंखौ लांफैनो नागिरदों मानसिया जों हाबफैनो लाजिदों माने जों हाबायावसो फैदों ओमफ्राय हाबफैनो लाजिदों फन बुबाय बिथाङा फन हमजायाखै लोगोफोरनि सेसाया जा मोजां आदार जागासिनो मानै दङ ओइहायबो मासे नै सेसाखौ नायनो सेसाखौ सेसे खारबाय बेनो मासेया सेसा लोगोफोर सुमफ्राम फिथाइ मोनबाय हाबा जाफैनाया फैफिनबाय जोङो हाबा लागोनिफ्राय नै थांफिनसिगोन दा सुमफ्राम फिथाइ मोनलायबावबायसो सुमफ्राम फिथाइया गालांबा सेसखा थाइब्रै ने बे गिदिर आंनि खायलम